हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि डिएम फेमिलि ब्लगाव गासैखौबो गोबावथार जाबायमोन भिडिअ खालामिया दिनै भिडिअ हगारनो सानदों बारि बागानाव थांनो नागिरदों बे मा मावनाय जायोथाय मावलाङो नोंथांमोना दा थिं सान्दुं होदों दिनै सान्दुङाबो फुंनिफ्राय लाजाखाया गरमाबो लाजाया सान्दुङाबो लाजाया नै चित्रनाला फोथारथिं थोंजों थांनोसै सान्दुङा दुंखावदों धोनस्रि दैमा बारनाय गामिनि आंनि एम्फौ जादों माइफोरखौ नै नायनो फैयाखै गोफुर गोफुर गायनानैल' दोनलाङो जोथोन खालामा दासो नायफैनांगौ नायनायबो गैया माबो गैया हासार होबाथाय एथ' मोजां माइ जायो इयाव नै दै लादों मनायाव सिखा लादों दै लादों आरो आखायाव सेन्देल दै गांबा दै लोंनो माथो फोथाराव दैयानो गैला बेखिनिया जोंहानि 3 बिगा नोंथांमोना नायलांनांगोन बारा मोजां जाथाराखै बेसिम गोजा गोजासिम दै गैया दैखौ थेना लाखिबावनांगौ जाबाय मारै होननानै दिनै जेन आलि साजों बारलाङो जाबाय मोनफैबाय लोगोफोर औवा वाव हट हट सैमा मानैखौ थालिर दंफां दाननो नागिरदों बारियाव मानोना गय दंफां बिफांफोरा खायफा गाज्रि जालांनो हमबाय ओंखायनो थालिर दंफांफोरखौ स्रां दानफायजोबनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो देग्लायबो
मोनगौमोन हासार होबाथाय थालिर दंफांनि फैसाखौ, नाथाय मावनाय जायासै आरोखि। नै माबायदि जादों खायफा मोनसेखौ नायब्ला मोनसेया गाज्रि जायो, आरो मोनसेखौ थिखांब्ला आरो मोनसेया गाज्रि जायो। सोरखौ मा खालामनाय, ओंखायनो मोनसेखौ दानफायजोबनोसै, ओमफ्राय आरो मोनसेनि फैसा लानोसै होननाय बायदि माखासे मावनाय जादों बिथिंजाय। गायबावनो दंबावो आरो बिथिं, नाथाय गय दंफांनि फुलि गैया। बायबाथाय बहुद फैसा थाङो, ओंखायनो फैगौ बोसोराव न'आवनो मोनबावगोन आरोबाव। आयो खाटारनाक न'निनो फुलि ओंखारगोन, बेखौनो गायनानैसै बिथिं माखासे इथिं साफा खालामनाय जादों, इथि साफा खालामनाय जादों माखासे। ओमफ्राय आरो इथि दंबावो, बेफोरखौ साफा खालामनोसै। बाराबो नांला, बारबो मोननांगौ दंफांफ्रा, होमबासो मोजां जायो। बारजों सान्दुंजों गतिके हाग्रा बायदि जेराव जेराव बुंफबजोबनानै दङ, ओंखायनो बारबो नाङा माबो नाङा। ओंखायनो गय दंफांफ्राबो मोजां सेहेराबो गैया, ओंखायनो दानफ्लांजोबनोसै आरो। नायलांबाय थादो नोंथांमोना। मानज्लु डेन्जार जिनिस। कमेन्ट हरदो सोरनि बेयाव सोरनियाव मा मा होनो बे एम्फौखौ। हरबाथाय लाजाखाया, थिक सालायलायो। बिनि सायावनो जना दंमोन आं, नाथाय मासेबो अरजायासै भाग्य मोजां। सोरनाव मा मा होनो कमेन्ट हरदो कमेन्ट बक्सआव बे एम्फौखौ।